Butuhnya nu kan lang kumain ini. Kiyore. Dungan na lang is nu matawag dun le. Dungan na lang. Hai kỳ hai mà cứ giả cơ mà cứ giả năm bây giờ cái tao lấy en musari blog hai hai hagai en musari mà cứ giả này bây giờ माबा बानायदोंमोन आङो मैयानि बायदि स्क्रिन मा होनो बिदिखौ जाया स्क्रिन रेकर्ड खालामदोंमोन आं जाया बानाय 9टा 15 जालायलायबाय आरोना जाया जायनि बिदिनो फैनांबाय लास्टआवहाय रोङा आङो मा ओंख्रि जानानै फैखो नोंस्रालाय खोन्थाहरदो सोरबा लाइक होबायलै सोरबा लाइक होनायनि थाखाय थेंक इउ एन मुसाहारि होदोंना अनसाय होदोंथाय लाइक होनायनि थाखाय थेंक इउ उन्दुनो ओंखारनायासो हामलामोन मैया उन्दैयानो ओरैबायदि खैखा आं लाइभ फैबाथाय सिखारो नै जलंगायावसो नारदों आङो नै जलंगायावसो नारगासिनो मोनाबाबो जलंगायाव उन्दुयो जा गाज्रिखा कमेन्टआव दं सोर दं ना कमेन्टआ शो जायाखै नामा आंनालाय गगा मोनदों आंहा जिनो गगायानो अयथासार हां थोनो मोनलायलायो उन्दुबा आं बारा मोजां खोनायाखै फ्रेन्ड मासबाराव थांगासिनो दं ट्रेनावसो दं आयु मोनागौना ट्रेन माला सहैनांगौ जाखो थैखागोनहाय गोरान अफिसियेल हाय आगै गोरान अफिसियेल मा ओंख्रि जानानै फैखो एन मुसाहारि मासबाराव थांगासिनो दं माला खयथायाव सहैगोन जाखो नोंलाय ओमफ्राय मा सोर प्रमद नार्जारि हेल' बाजै हेल' होनदों हेल' आगै मा ओंख्रि जानानै फैखो आगै मा ओंख्रि जानानै फैखो आंनि लाइफआवहाय खिथाहरदो नै मालाय ट्रेन गाखोगासिनो एन मुसाहारि आगैयाहाय मासबाराव थांगासिनो दंनो पियार जसुला बाजिसिनानो औ आगै मा ओंख्रि जानानै फैखो नोंहालाय खोन्थाहरदो मा ओंख्रि जानानै फैनाय सोरबा स्क्रिन रेकर्ड खालामनो रोंगौबा खोन्थाहरलाय आंनो लाइभआवहाय बोरै स्क्रिन रेकर्ड खालामो मानसिफ्रा आंहालाय माथो जाया रोङा आलासि जानो नङा खयथायाव सहैगोन होनदां 9:20 जाखाबायना दा खयथायाव सहैगोनसो होनदां आगै खयथायाव गाखोआमोन ओमफ्राय खयथायाव सहैगोन जाखो मोना गुसुथार अखा हादोंना हायाखै नोंसिनिथिंजाय अखा हागासिनो जोंनिथिंजाय थांखाथारलायबाय बे अनसाया ओरैनो दसेल' फैफ्लानानै लाइक होदो सोर लाइक होआखै लाइक हर दे लाइक हर सोर लाइक होआखै मैथा नामोन मासे गोथावहाय पियार जासुला अबेनि नोङो आगै खोन्थाहरलाय आंनो अबे जायगानिफ्राय नुजाफैनो हादों आंनि लाइभ स्ट्रिमावहाय खिथाहरसाय लाइक दाननो प्रमद नार्जारि थेंक इउ आगै सना लाइक होनायनि थाखाय दे प्रमद नार्जारियालाय अबेनिथोमोनलाय आगै नोंसोरो खिथाहरलाय दे सोर अबेनिफ्राय फैदों खिथाहर दे एन मुसाहारि लोगो गैयाबा लोगो जाफैदो दे नोंनो जाहैदो थां आं माबा होनसै नै रेन्ज मारिनानै होबाय आं जाहैदो आं उदालगुरि पियार जासुलाया उदालगुरिनिनो प्रमद नार्जारियालाय अबेनिथो
खिथाहरदो प्रमद नार्जारिया अबेनि मानसिया 6 जन दं लाइकआ मोननैल'नो पियाजासो लागै लाइक हरखाबायना नोंथ' ओहो हराखै हरद' आंखौबो ब्लु होदो र' जागोन र' गोराना अबेनिलै आगै गोरान अबेनि नों खिथाहरलाय जेबि आइ एम फ्रम चिरां अदाल माबानि नोङो जेबि मुसाहारि माबा जेबिया अबेनिमोनलाय खिथाहरलाय चिरां टु चिरां बिजनि ना मानि बिजनि ना मा गोलैयो ओमफ्राय 9 बाजियाव गाखोदो खयथायाव सहैगोन ओमफ्राय 9थायावसो दासो गाखोदों बावाखै 9थायावसो खयथायाव सहैगोन मानोथो मोनायाव थाङा उन्दै फिसा लानानैलाय दानिया नोंना सानाव थांबा जायोमोन ना गोरान चिरां बङाइगावनि बा मालाय बङाइगावनिनो गोराना दे लाइक होबाय दे थेंक इउ लाइक होनायनि थाखाय बङाइगाव मा गामि बङाइगावबोथ' गामि दंना आयु बुथे बुथे नुदों आंखौ दिनैहाय माबा सानाव उन्दुदोंना आङो ओंखायनो बुथे बुथे नुदों नोंगुमैखौ देखायनि आं नोंसिनो र' नै माबायदि आथिं सोमावनानै मबाइल नायै नायै उन्दुगासिनो आं माबायदि मबाइल नायै नायै उन्दुगासिनो मालाय आथिं सोमावलायनानै ओमफ्राय जोंहा बिमा फिसानै जलंगा नारलायलायनानै नायदो आंनि गोदोनि कलेज ड्रेसखौहायनो जलंगा सिखाबाय आङो कमेन्ट हरद' सोर सोर दं आंनिखौबो सापर्ट खालामदो अननानै नै सोर सोरा जेबि भिलेज ब्लगजोंहाय सापर्ट गैया सापर्ट जालायबानो जाबाय सापर्ट जालायदो मा होनो थाङै थाङै साबसक्राइब भिडिअ खालामनानै साबसक्राइब खालामनानै फैबानो जाबाय ओमफ्राय कमेन्ट हरनानै दो बेग मोनफिनगोन आरो ना कमेन्ट हरनानै दोनोबा बाजैया साब खालामदों आंनिखौ साबसक्राइब खालामखानायथ' गोरान नोंनिखौहाय आयौ समा गोलैखो साबसक्राइब खालामखानायथ' गोरान नोंनिखौहाय पियार जासुला जागोन दे सापर्ट खालामगोन नोंनिखौ खालामना दोन आं गाबोन खालामगोन पियार नोंनिखौहाय गाबोन खालामगोननो एन मोसाहारियाहाय नों खालामनानै कमेन्ट हरनानै दोनबानो जाबाय आरोना ओमफ्राय जों 3 बाजियावसो मोनहैगोन आयौ ओमफ्राय नानिया जेबो डिस्टार्ब खालामाखै ट्रेनावहाय 3थायावसो सहैगोन मानो मोनायाव गाखोआबा दहाय सानाव ट्रेन दंना गैयामोन साननि ट्रेनजोंथ' थांगोन ना गुसुथार बारा सोमावनाङा बोरैबा बारा सोमावफ्लांबा गथ'आनो गोलैगोन आंखौ होनदों गोलैयालै लासै लासै नारगासिनो मा ओंख्रि जाखो बाजै ओंख्रिया जोंनिया दिनै मिरामिसखाय आलु एवनानै जालाबायबाय आलु एवदों सयाबिन एवदों बिदिजोंनो जालाबायबाय आरोना एन मोसाहारि जागोन दे जागोन होनहरदों नै पियार जासुलाया दे सोर सोर लोगो गैया लोगो जालायबानो जाबाय आरोना स्क्रिन रेकर्ड खालामनो नागिरबाय आं रोङा बाजैया बहानि आङो जाहैबाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गसाइगावनि नोंहालाय अबेनिथो गोरान खोन्थाहरलाय आङो गसाइगाव नोंहा माबेनि गोरान अफिसियेल 0298K भिउस 3 आवार्स एग'लायबोसो आरोना प्रमद नार्जारिहायनो अबाव थांनानै दासो हाय होनफैफिनखो बेहालाय
अबाव थाङामोन प्रमद नार्जारियालाय? दा जेबो गैथ'वा। आं भुटान खाथिबाबोथ' गामि दङना मावबिजों सरलपाराजोंसो नामा? दलद दोनोबा उन्दैया उन्दुबायना आरोना दलद दोनोबा थाम्फै अरजानो गिदां ओमफ्राय बिसिनायाव दोनबा दानो सिखारगोन बियो ओरैबायदि सोगा गथ'आ जै सालाक। दलद दोनोबा थाम्फै अरगोन बिसिनायाव दोनहैबा दानो सिरि मोनगोन आरोखि ना। बङाइगावनि साहा सापागुरिजों थांनांगौ ना माथो। लाइक होबाय फ्रेन्ड गुड नाइट लाइक होनायनि थाखाय थेंक इउ गुड नाइट जेबि आगै उन्दुदो दे। आमगुरि ना माथो साहाबा आमगुरि दं। आमगुरि नामा? आमगुरि बोरैबा गामि दंमोन बिजों गोरान अफिसियेल लोगो खालामदोब्रानो लोगो जानोनो हनै लोगो जालायदो। माबाजों लोगो जानोनो गोरान पियार जासुलाजों आमगुरिनि साहा खैला मैलासो मोनहैया होमबा? आमगुरिनि साहा खैला मैला मोनहैयोमोन नामा? कमेन्ट हरना दोननो पियार जासुला कमेन्ट हरनानै दोनोनो। निरन्जय नार्जारि हाय आगै आंनि लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय गोजोननाय जासिहरबाय नोंनिसिम। आरो साहाबाव खैला मैला बारथारनानै मा दं आं मिथिला खैलामैलानिफ्राय। निरन्जय गुड नाइट एडभान्स गुड नाइट सेम टु इउ। मा ओंख्रि जानानै फैनाय निरन्जय मा खबर आब'? खबराथ' बिदिनोसै मा होनबावनो आरोना एसे ओंखाम बारा जाबाथाय मोदोम फुंदोंलायनो गालबु जालायलायदों। हाजो खाथियावसो आरोना बे मैदेर फैग्रा जायगायाव नामा? कारेन्ट थार सोंथेरलायनाय दंना हरैथार साहाथारावहाय बेजोंसो नामा? बेदरमोनलै आब' बेदर मोनो आरोना गोथाव दे जादे। ओमफ्राय आंहा दिनै 31 साबसक्राइब जाफिनबाय। मानसिफोरानो फुल वास खालामाना औलै आगै फुल वास खालामा ओरैनो थांबाय लिंकआव होनायाव थांबाय साबसक्राइब खालामबाय फैबाय आरो बेबायदिसो भिडिअ नायनानैबो कमेन्ट हरा। आरो मोनसे खोथा जाय आइडिखौहाय इउस खालामा बे आइडिखौहाय दानहरफिनोनो इउटुबनिफ्राय जेनेबा आइदिथ' नङा माबा आरो जिमाइलखौहाय दा बिदियावबो खमायो बे खामानि गैयै जिमाइल मबाइलाव इउस खालामै दङना बेफोरखौहाय दानहरजोबो जाहैदों। लासपुथान इण्डिया बरदार बा बेरायहैनांगौलै नोंसिनिथिं मालाबा भुटान बरदारावहाय थांफेरनो मोनाखै आं। दिनै बिराद खमायदोंलै आंनानो माथो होनबावनो खमायनायखौलाय बयनाबो बिदिनो खमायसै। गोदान भिडिअ होदों अननानै नाय आब'। सम मोनलायलायनाङा दे दा नायगोन आङो। निरन्जय नार्जारि लाइक होना गालांसै फ्रेन्ड गाबोन लोगो मोनफिनगोन। दा बिराद दावराव ट्रेनाव गुड नाइट बाय बाय सेफ जारनि हेपि जारनि मोजाङै मोजां सहैथों। जि आर बि बसुमतारी हेल' आब' हेल' आगै मा ओंख्रि जानानै फैखो? थाम्फै आं ओरैनो बुआखैथ' नोंखौ गावखौ बुनायनि दाय जाबावबायलै माइरि थाम्फैसो बुदों आरोखि आङो ना। एन मुसाहारिनो गाबज्रिदों नोंखौ एन मुसाहारि
पुर्निमा दैमारि हेल' हेल' फ्रेन्ड वेलकाम आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय लाइक खालाम लाइक होबाय थेंक इउ लाइक होनायनि थाखाय मा जाखो मबाइलालाय एखमबा जाय जायजों लोगो गैया लोगो जालायबानो जाबाय जिआरबि आगै माबाजों गोरानजों लोगो दंना गैया गोरानजों लोगो जादो आरो हनै पुर्निमा दैमारिबो फैदों बेजोंबो लोगो जादो ओमफ्राय सोर दंबावोमोन निरन्जय मोनजोंथ' दंखायो खोमा जिआरबि आगैया सोर सोरजों लोगो गैया लोगो जालायबानो जाबाय आरोना मैया आङो लाइकखौनो होनो हायाखै जि थिनथ'दों मैया उन्दुनो ओंखारनाया खुनुरुखुम 1 घन्टानो थानो हादों 48 मिनिट ना 42 मिनिटल' थानो हादों खोमा आङो गोदान फैनायफ्रा साब खालामदो बेग साब मोनफिनगोन जाय जाय गोदान बेफोरो साबसक्राइब खालामदोनो गोरान आगैखौहाय ओमफ्राय आगै जोंहा आगै गोरानाबो नोंसोरखौ बेक हरफिनगोन जाहैदों सापर्ट होफिनबासो सापर्ट होबासो सापर्ट मोनो नालाय अननाय होबासो अननाय मोनो आब' आं बहुद दुखु मोनबाय सापर्ट खालामनाय फ्रेन्डआ आनसापर्ट जाबाय दिनै 6 जन बहुद दुखु आं बिदिनोलै माथो खालामनो आंनाबो बिदिनो जादों सानै खमायदों साथाम खमायदों माबा जाबायमोन 7 जन जाबायमोन 607 जन ओमफ्राय 600 बेसेबांबाल'सै नै आंना माबाया दासो फैदों बिजामादैया प्रदिप नार्जारि आइ बिखुनजो सनानो जावैसो सना दिनैसो नुजाफैलायबाय नोङो कमेन्ट खालामलाय लोगोफोर आं बेक सापर्ट खालामगोन नै पुर्निमा आगैनावहाय माबा कमेन्ट खालामनानै दोनोनो सापर्ट खालामनानैहाय ओमफ्राय आगै पुर्निमायाबो नोंसोरखौहाय माबा खालामगोननो सापर्ट खालामफिनगोननो दे सोर सोरनो लोगो नांगौ निरन्जय नार्जारि हायनो निरन्जय नार्जारि नोंखौ गाबज्रि हरदों नै गोरान अफिसियेल आं सापर्ट खालामबाय भिडिअ नायनानै खालामलै जिआरपि ओमफ्राय नटिफिकेसनखौ अलाव होनानै ला आरो आंनिया थान्थे आनसाबस्क्राइब बिराद दुखु आंबोथ' बिदिनो जा दुखु जायोमोन बै समावहाय नै दासो एसे खम जाबाय आनसाबस्क्राइब जाग्रायाहाय बांद्राय बुरजा बुरजा लानो नाङालै दिनाव साबसक्राइबारखौ साथाम साब्रै साबासिमल' लानांगौ आंनि आइडिया आरोखि ना मा ओंख्रि जानाय बिखुनजोनो ओंख्रिया जोंनिया आलु एवनाय सयाबिन एवनायसोलै जावैसो जेबो ओंख्रि जायाखै दिनै मिरामिसखाय लाइन मा जाबावनो एवलु एवलाजों जादिनि होननानै एवलु एवलाजों जादलाबायबाय आं फुंदोंना नै बिदि गिदिर गिदिर जालायलायदों नै जा गिदिर गिदिर मोनदां फुंदों आङो दे द' जावैसो सोरजों लोगो गैया लोगो जाद' दे आङो ना निलिक्सनिखौहाय बोरैबा खालामनानै दोनफ्लांबायनो निलिक्सनि कमेन्टआ स' जाफैया जाहैदों आंनावहाय मैया दस्रा आइडिजोंसो हरदों बे सारा निलिक्साहाय मा खालामनानै दोनफ्लांखो आंबा खम जारला आंबो गोरोंथारना मबाइलाव अस्टादना आङो दे र' माथो रावबो कमेन्टबो हरा एफा बुरजा मानसियावलाय नोंस्रालाय माथो ओंख्रि जावैसो अखा हादोंना हायाखै गोजांदोंना गोजाङाखै पुर्निमा आदा लोगो जादो हाय एसे बिखुनजो ना मा होनखो आंजोंबो ए नै पुर्निमाया हिनजाव मानसिसो होनदां पुर्निमा आगै नोंखौहाय प्रदिप नार्जारिया लोगो जानो लेंहरदों ओमफ्राय जि पियारा मा होनदों जिआरपि लोगो खालामदोब्रानो नै जिआरपि आगै पियार जासुलाजों लोगो जानोनो बेक हरफिनगोननो आगैयाहाय फल'वार्स खालामना हो जिआरपि साब खालामबाय ब्र'
सापर्ट खालामबायनो साबसक्राइब खालामबाय GRB गोरान अफिसियेला अके जागोननो प्रदीप नार्जारि सापर्ट खालामबायनो प्रदीप नार्जारि नोंखौ सापर्ट खालामबायनोलै जोंहा GRPया गैया GRBया गैयाहाय नोंबो सापर्ट खालामफिनना होदो आलु ना बाथोनसोमोन आलु ना बाथोन आलु जहल आरोना ओमफ्राय ना बाथोन टमेट' बाथोन देनानै जाबानो जायोमोन ना गोथावनो ओमफ्राय टमेट'आ गोथावसिन टमेट'खौ गोथाव मोनो आंहा GRP नोंजों गोरानाबो सापर्ट खालामबायनो गोरानखौबो भिडिअ नायनानै सापर्ट खालामहैबानो जाबाय आरो दा नङाबा दा बावगोन कमेन्टबा खालामदोंना खालामाखै भिडिअबा कमेन्ट खालामलाय सापर्ट खालामलाय गावजों गाव होनबासो दावखोगोन 1K जाबाथाय एसे मोजां जाबाय आरोना 1K जाबा बारा आनजानायफोरखौ सिन्था खालामबावलासो आं 1K बारनो हाबाथाय आं सिन्था गैला आं उन्दुनोसै बाजै बाय बाय दे उन्दुदो दे आगै दे गुड नाइट बाय बाय उन्दुदो दे उन्दुनो ओंखारगारलायबाय आरो बेहा पुर्निमा दैमारि सापर्ट खालामबायनोलै पुर्निमा आगै नोंखौहाय GRBयाहाय आब' दसे ओंखारथ'नोसै ब्लु लाफिनदो लाफिनबाय दे जाबाय थांदो नै बुहुमसा बड' चेनेल फैदों जोंहा हेल' आब' गुड नाइट आगै आंनि लाइभआव जइन जाफैनायनि थाखाय थेंक इउ गोजोननाय जासिबाय नोंनिसिम स' आगै नोङो बाहानिफ्राय फैदों आरो मा ओंख्रि जानानै फैदों एसे फोरमायहरदो आगैया जों बयबो मिथिनो लुगैयो आं खामानि मावदों आं एसे बिजि आब' मा खामानि मावखो मोनायावलाय माबायावलाय साराय 9:00 मा खामानि मावनायलै आगै नोङो GRB नोंजों आं गोमोरनायाबो हास्लाबा गोदोनिफ्रायनो फुल सापर्ट दंखायो नों आंजों दाबो गैया ना होनबा नै GRB नोङो गोदोनिफ्रायनो सापर्ट दंखायो नोंजों जोंहा जावैजों प्रदीप बसुमतारिया ओमफ्राय नोंहा बेखौनो सापर्ट खालामफिनाखै आरोना कमेन्ट गोदान फैनायखौ नुवाबा अबाव नायनांगौ मिथिबायना भिडिअआवथ' सापर्ट कमेन्ट गोदानफोरखौ नायबाय थानो हायाना माबायाव नायनांगौ YT स्टुडिअ'आवहाय गासिबो कमेन्ट गोदानखौ नुजोबो नों नायस'नैखौहाय आरो नों रिप्लाय हरै कमेन्टखौ YT स्टुडिअ'आव नायनांगौ दे सोर रोङा खिथाखाबाय आं YT स्टुडिअ'आवसो नायो GRBया रिप्लाय होआसै आं ओंखारबाय गुड नाइट आब' गुड नाइट आगै दे दा खालामहरगोन बियो GRBया अबावबा थांला जोब्बायलाय साथामल'सै आरे थेंक इउ आब' बुजायनायखै बेनिफ्रायबो रिप्लाय हरनो हायो ओमफ्राय खिन्थु साबसक्राइबल' खालामनो हाया माबानिफ्राय YT स्टुडिअ'निफ्राय बिनि माबायाव चेनेलावल' थांनो हाया आरोना बेबायदि ओमफ्राय नों YT स्टुडिअ'आव थांनानै नायहैनो हागोन बिनि चेनेलखौहाय आरोना थांनानैहाय जेनेबा अबेयाव कमेन्ट हरदों अबे भिडिअ'आव बे कमेन्ट भिडिअ'खौ नायदो ओमफ्राय भिडिअ'खौ नायनानैहाय इउटुबाव थांदो आरोना थांनानैहाय बे माबाखौ नायदो कमेन्टखौहाय होमबा डाइरेक्ट मिथिबाय नोंखौ अबे भिडिअ'आव कमेन्ट हरदों रावबो गैला हारसिंसो रायलायलां जिर'सो थांजोब्बाय आंखौ गारनानै सासेबो गैला बबाव थांजोबखो बिसोरलाय मा जानायनि थांजोबखो सासेबो गैला रननाय जागोन आं
मा जाखो थांजोब्बाय नोंसोरनो आंखौ गारनानै सिरि थाबाय आं ओंखायनो वाइटि स्टुडिअ नायनांगौ दे जिआरबि आगै बुमसा फ्रेन्ड जादो दे जोंहा बुमसा फ्रेन्ड थांबायदां बुमसाया गैलागोन सानैल'सै हनै थाथेरखाया वाइटि स्टुडिअ थांजोबबायगोन रावबो गैला सानैल'सै हेल' आब' लाइक होनो फैदों लाइक होनोल' फैबाय आरोना नोङो महेश दैमारि आगै लाइक होदो दे फैबाय जखन आरो वेलकाम आंनि लाइफआवहाय मा ओंख्रि जानानै फैखो आगै खिथाहरदो गगा मोनदोंलै आंहा जा थेथार गन्थंआनो उन्दुनो हायि बायदि उन्दुबाथाय गोथेजोबो गन्थंआनो हांखौनो लानो हानो नागिरा उन्दुनाया फुल जायाखै खोमालाय आंना दामानि उन्दुनो ओंखारो हास्लाबानो प्रदीप दान लाइक दान दासो लाइक होदों लाइक होबाय दे थेंक इउ लाइक होनायनि थाखाय आरो लोगो नाङा नामा नोंहा महेश दैमारि रावखौबो आंखौ रावबो दाबो सापर्ट गैया मानो आब' हा नोंसोरलाय माथो रावजोंबो रावखौबो माबाखौ जिआरबि आगैखौलाय मानो रावबो सापर्ट खालामदिया मानो नै जिआरबि ओरै खालाम थारमाने खाथा मोनसे लादो दा खाथा नङाबाबो सोर सोरखौ नों सापर्ट खालामदों बेखौ स्क्रिनसट मारिनानै दोनजोब ओमफ्राय स्क्रिनसट मारिनानै नोंखौ जुदि बे मानसियाहाय नोङो साबसक्राइब खालाम हरफिनाखै बेखौ माबाबानो जाबाय नोङो कमेन्ट हरै हरै बुंहरबाय थाबानो जाबाय बेबायदि आरोखि ना आरो कमेन्ट हरसेयावबो नोंनो जुदि साबसक्राइब खालामहराखैबा आन खालामना हो गावखौबो होमबासो बुजिबाय दा जिआरबि खिन्थु आं बिदि खालामफेराखै आरोना रावखौबो आं साबसक्राइब खालामबाय बै खालाम दा खालाम बेबायदि आरो नै जोंहा मनजिल नार्जारि आगै फैदों हेल' आब' मारै दं खबरा बिदिनो मोजां गाज्रिनि गेजेराव दं आगै आरो नोंहालाय मारै दं मा ओंख्रि जानानै फैखो आंनि लाइफआवहाय आगै खोन्थाहरदो लाइकआ 10 जादों दासो दे सोर सोर लाइक हराखै लाइक हरबानो जाबाय मनजिल लोगो जादो नों लोगो जाहैदो ना प्रदीप नों लोगो जाहैदो सिथुर जादों ना मोखाङाव नै बेवहाय नै बेयाव सिथुर जादों ओमफ्राय नैबावबो नै नैबे जायगायावहाय नै सादों सिथुरा नैबे जायगायावहाय दांफ्लांबाय थायो सिथुर जाबाथाय खायनोल'खा अके आब' स्क्रिनसट मारिना हो नोंखौहाय जुदि साबसक्राइब खालामाखैबा आन खालामफिन सानसे दे आरो सानसे साननै मनजिलाबो दंखायो ना आंजों होनदों दंखायनो महेशजोंहाय आगै महेश नोङो अबेनिमोनलाय बावबायलां नोंखौ अबेनिमोनथाय आङो नोङो खोन्थाहरलाय जोंहा आरो मनजिल आगै नोंलाय अबेनिमोन खोन्थाहरसाय मनजिल आगै नै होखारबाय दे ब्लु होबाय आं दे होख्लायदो सोर सोर लोगो गैया दहायसो जि मोजां मानसि फैदोंमोन थांफिनजोब्बाय 9 जन ना 10 जनमोन दहाय
लाइकखौ होलाङाखै ओमफ्राय रावबो फैदों थांदों सिथर जादोंलै नैबाव मोननैबावसो नै सिथराबो मोनसे बाव मोनसे मर्निं टाइमाव नायबा आन्स जाना थायो सापर्ट खालामबाय फ्रेन्डआ मर्निं टाइमाव नायबा आनसाबस्क्राइब जानानै थायोनो सापर्ट खालामबाय फ्रेन्ड ओमफ्राय फ्रेन्डआ सापर्ट खालामनाय फ्रेन्डआ आनसाबस्क्राइब जायो ना मानो सापर्ट खालामनाय फ्रेन्डआ जायागोनलै बै इमेल आइडि इउस खालामै जाय गोजाम आगोलनि नोंनि भिडिअ नायै बेफोरासो आन जायो थाथ' बिखुनजो दा फैफिनगोन आं दे दा फैफिन दै थाब फैफिन ओमफ्राय निलेक्सखौ लानानै फैफा दे निलेक्सखौ फैनोसै बे थाबासो इन्टारेस्ट मोनो आं बिजनिनि आब' बिजनि मा गामिनि बिकास बर' फैदों नै जोंहा हेल' आगै आंनि लाइभआव फैनायनि थाखाय वेलकाम बबेनिफ्राय फैखो मा ओंख्रि जानानै फैखो बाबुखौ नारदोंलै आङो जलंगायाव नै बाबुखौ नारगासिनो नै उन्दुआ सोर लाइक होआखै लाइक हरदो दे आंनो एसे गगानोसैसो मानसिफोर गगाथाय गगा मोनसोगारदों आंहा दिनै आं बिजनिनि आब' बिजनि मा गामिनि तुम्हारा गाँव कौन सा है विकास बर' का क्या बर' नहीं है क्या विकास बर' टाइटल तो बर' है मेरा गाँव मतलब मेरा जगह है गोसाईगाँव क'क्राझार डिस्ट्रिक्ट से हूँ मैं आं होदों दे आब' लाइक दहायनो नोंथ' होखादों दे बिजनि मा गामिनि आगै नों खिथाहरलाय महेश आं थाबा इन्टारेस्ट मोना होनबा बिखुनजो फैलां बिदिबा मोतलोबखौनो गाज्रिसो दिहुनखायोलै बिसोरो एखेबारे नोंसोरखौ लोगो मोनफ्लांबा लावथि होथारसिगौलां प्रदिपा बा नोंबो खालामदो प्रदिप बा नोंबो खालामदो सापर्ट आंबो खालामसै भिडिअखौ नायनानै कमेन्ट खालाम जावैसो हनै मन्दिरखौ सापर्ट खालामहरद' गाव सिला हरनानै हो एसे ओके मंजिल ने तुम बोरो से बोलना मेरे को समझता नो दानबायसो क्या बोल रही थी विकास बोरो कहाँ से हो आप बोलो तो हम भी तो सुने आप कहाँ से आया है बोरो है कि नहीं मैं हिंदी को अच्छी तरह से आता नहीं है जो भी आता है टूटा फूटा हिंदी बान्दुगुरि मोनफेरबाय नामा बान्दुगुरिया जाहैबाय बर' बाजारनि सोनाबहा नङाबा खोलाहाना महेश आगै आं बर' बाजार खाथिना बान्दुगुरिया ना बिजों नङामोनथाय बावबायलै उल्था फाल्थासो होनखोना माखो आङो बेग होफिनगासिनोनो सोरखौ बेग होफिनगासिनो नोंहालाय एस बर' फैदों नै जोंहा आगै सुनाया आब' ओंखाम जाबाय नामा आरो मा ओंख्रि जाखो ओंखामालाय जाखांबायलै आगै सवाबिन एवनाय आलु एवनायजोंसो जादों दिनै मिरामिसखाय जोंहा नै दिदोम आदा फैदों आं लाइक हरबाय बिनानाव थेंकिउ आदा लाइक होनायनि थाखाय बिनानाव सुनानो थेंकिउ आदा सुना लोखि आंनि लाइभआव जयन जाफैनायनि थाखाय आरे प्रेसारसो जाखो ना माखोबा खर'फ्रालाय मा सारलाबायो मा ओंख्रि जानानै फैखो आदा दिदोम आरो खबरफ्रा मारै बाजैमोना बोरै दङ एसे खिथाहरदो ओमफ्राय आब'आ मा सोमावबाय थादों आखाइ फारसे नै फिसालाखौ नै
जलंगायावसो उन्दुदों आंनि रायलायनाया लासै जायाना दावराव रायलायो आंनि रायलायनायजों सिरि मोनो बिसिनायाव दोनबा ओंखायनो आङो जलंगायाव लानानै रायलायदों आरोना दा आं उन्दुबा लांफानोसै बिसिनायावहाय ओमफ्राय पुर्निमा दैमारिहायनो प्रमद नार्जारिया गाबज्रिदों पुर्निमाखौ अबाव पुर्निमा होनबावखो पुर्निमा गैलान्दां दिनै उन्दुनो ओंखाराखै नामा दिनै उन्दुनो ओंखाराखै सानाव उन्दुखादों आङो सानाव उन्दुखादों मैयासो उन्दुखादों मोनथिला मानो गाबहरखो दे बर' है लेकिन सर्विस कितनी में आता है बोरो है लेकिन सर्विस कितने में आता है क्या बोल रहा है मुझे समझ में नहीं आ रहा है बोरो है इसको तो समझ में आया लेकिन सर्विस कितने में आता है ये समझ में नहीं आया दिमाग में गुस्सा नहीं मेरे को क्या बोला है आबौआ बबेनि होनदोंमोनलाय ओमफ्रायनो आं जाहैबाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गसाइगाव फैफेरदोंना फैफेराखै ओरैहाय एखे बङाइगावसोनो न' आब' सानजाखैसो सानजाजोंसो ना बान्दुगुरिया रं जाबाय दे आगै आं उल्था फाल्था होनबाय बर' लावगावजोंसो हावरै बिजनि स्टेसनजोंसो ना बारनानै बिजनि स्टेसननि ओरै साहासो थांनांगौना महेसागै मा एसेबां खस्थ' खालामनांगौ जाखो सोरखौ होनदों आंखौहाय आदा उफाय गैया एसे 1K जाहोनि आंबो थाबनो र' नोंसोर होनोना आं नोंसिनि लाइभआव थाङोबा आंना साबसक्राइबार मानो बाराया होनबा लाइभ फैबाय था होनोना ओंखायनो आङो दाना लाइभ फैबाय थाग्रा जाबाय आरोना सानावबोथ' सोलाबा ओंखाम ओंख्रि बिहाव बिखुनजो फुजिनाय मानाय ओंखायनो आङो मोनायावहाय ओरैनो उन्दैखौ फुथुथावथाव मोनायावथ' खामानि जोब्बाय ओमफ्राय सानफ्रावबो लाइभ फैनाय सानबाबो मानसि दुमसि जोबा एखमबा मोजाङै होथेरनो मोना ओंखायनो आङो ओंखाम जाखां लोंखां फ्रि टाइम मोनायाव होयो आरोना गाज्रि साननाङा आं मोनायाव लाइभ फैनायखौ आङो मानोना मोनायावहाय बयबो उन्दुजोब्बाय आराम फ्रि टाइम जाबाय बिनि थाखायसो फैयो आरोना सानाव सोलाबा ओमफ्राय बर' लावगाव बारनानै मा एसेबां र' आं जायखौ सापर्ट खालामबाय दा आंखौ सापर्ट खालामाखै आब' मानो सापर्ट खालामदिया दे JRB खौ रावबो आदा दिदोम सापर्ट खालामना हरदो JRB आगैखौ नोंहा जुदि बेजों सापर्ट गैयाबा आरोना प्रदिप नार्जारि माबा जावैसो JRB खौ सापर्ट खालामहरदो मन्जिल बेग हरफिनबाय दे नो मन्जिल नोंखौ बेग हरबायनो ओमफ्राय मोनायावसो बिदियावसो फुथुयो माने बिसिनायाव उन्दुबाबा ओरैबायदि सैथान गथ'आ आंनि रायलायनायखौनो हाबोयो आरोना बेनियाव ओमफ्राय सिखारबाथाय जा डिस्टार्ब खालामो गथ'बो जाथि नालाय ओमफ्राय जलंगायाव दोननानै नारोब्ला हले आंनि आवाजजोंबो जेबो माबा जाला आरोना आखाइया सोमावबाय थाखाबाय नालाय फारसे ओंखायनो गोसोबायदि रायलायनो हाबाय ओमफ्राय आं दा उन्दुबा बैयाव लांफानोसै आरोना बिसिनायावहाय आं थाङाखै आब' मालाबा फैदो जोंथिं बेरायनो फै मालाबा फै आब'नो बे बिकासआ मानो डिलिट खालामनायलै थेंक इउ आब' बुजिबायनो एसामोन आब' नों आं चेनेलखौ साबसक्राइब खालामाखैबा साबसक्राइब खालामदो प्लिज बड' क्रिएसन नोंनिखौ मानो सापर्ट खालामाखै जानो र' थाथ' आं बैयाव मबाइल मोनसे लायनि सापर्ट खालामखानायथ'
ओमफ्राय र' अबेसिम थांगौमोन आं फरायनाया दंखायो आं जि बिखुनजो जिआरबिजों दंखायोनो आब' आंलाय होबाय ओमफ्राय उन्दुनोसै दे मन्जिलागै उन्दुदो दे होमबालाय आं नोंनि ब्लुखौ लाफिनसै दे मन्जिलागै नै ब्लुखौ लाफिनबाय आं गुड नाइट मन्जिलागै दे आब' सोलाबबानो फै लाइभआव आंनि लाइभआ बांसिन मोनायाव जायो दै 9टानिफ्राय जायो आरोना 8:30निफ्राय माबा 9टानि गेजेराव जायो 11टासिम फैयो आरोखि आं एखमबा 11:30 जेबो गाज्रि साननाङा आरोना आङो मोनायाव फैनायनि जाहोनखौहाय मोनायाव फैनायनि जाहोना आं नोंसिनो खिथाबोखाबायना सानाव फैनो सोलाबा आंहा उन्दै गोरलै दं नालाय ओंखायनो आरो ओंखाम ओंख्रि संनाय मानाय जोंनिया बिहाव बिखुनजोआबो बेमार जोबना ओंखाम सिबिनांगौ बिसोरखौहाय आरो नोंगुमैयाथ' थाखाया न'आव थानाया बेथ' गारि सालायो ओमफ्राय नानि दं ओमफ्राय मानसि फैलु फैला लाइभआव थाथेरनो मोना बेबायदि जायो आरोना ओंखायनो नैबे मोनायावहाय फैनाय जायो मानोना बिहाव बिखुनजोआबो उन्दुबाय बे टाइमावहाय खामानि गैला फ्रि टाइम बिदिखायनो आरोखि ना बिदिखायसो मोनायाव फैनाय जायो ओमफ्राय रेन्ट सोलाय होबाय दे आदा दिदोम गासिबो लोगो दंजोबखायोनो मालाय आदा दिदोमनाव होमबालाय आदा दिदोमनावसो सोर गैया नोंसोर लोगो जाहरबानो जाबाय आदा दिदोमाथ' नोंसोरखौ साबसक्राइब खालामखाजोब्बाय जाहैदों ओमफ्राय एस बर' लोगो खालाम आंबो खालामगोन माबा र' महेस नोंखौ आङो रेन्ज हरनि दे नोंबो लोगो खालामहरनो हाबाय होनबा बिसोरखौ एस बर'आ थांखो ना माखो ना दङ आंनिखौबो सापर्ट खालामबाय आब'आ आंनिखौबो सापर्ट खालामाखै आब' दां आब'आ खालामाखैबावनो दहाय कमेन्ट हरनाया बावदों मन्जिल नार्जारि कमेन्टखौ नायना नाया नोंसोरलाय कमेन्ट गोदानखौ अफाय नायनांगौ वाइटि स्टुडिअ'आव नायनांगौ दे कमेन्टफोरखौहाय र' आंनि जिमाइलखौ बोरै खुलियोमोनथाय सोरबा स्क्रिन रेकर्ड खालामनाय रोंगौ ना रोङा खोन्थाहरलाय आंनो लाइभआवहाय आंनि जिमेल खुलिनायनि र' एस बर' थांबाय नामा जानो थांखो ना माखो आयौ र' दाजुहर दै गोलैफैगोन आंना मबाइला गोलैबाथाय सेस हनै गोलैथारसैसो आयै मबाइलानो बोरै जाखो हरलां फाल्थु दाजाथिङाहाय आब' ब्लु नांगौमोन होबायथ' महेस होबाय आंखौबो सापर्ट खालामाखैदां खालामबाय ओमफ्राय र'हाय कमेन्टआबो हास्लाबखाया गोमोननाया गासिबो लोगो दंजोबखायो एस बर' थांबाय नामा थांखो ना माखोथाय र' आं नागिरबावनि र' माखौ नागिरनोलै आदा अखा हाबाय जोंनिखायाबो अखा हाबाय आरोना जोंथिं दहाय हादोंमोन मन्जिल अके सरि दै बावदोंनो बावदों मानो बावनो मोननांगौ नोङो एस थांबाय नामा ना थांबाय गोरलै गैला साथामल'सैलाय हनै सोरनिबा माबायाव न'आव थांनानै सापर्ट खालामलाहैखो ना माखो उन्दुनो ओंखारबाय आं आब' उन्दुनोसै दे बाय दे उन्दुदो दे उन्दुदो जिआरबि गुड नाइट र' थाथ'लाय जिआरबि आं नोंनिखौ मोनसे सापर्ट खालामना होनि नैबे आइडि मोनसेजों जिआरबि र' JRB बसुमतारी ब्लग
बसुमतारी ब्लग्स BLOG Rodero नै बेनो दा कमेन्ट हर आब' औ बेखौबो साबस्क्राइब खालामदै नै जोंहा रिना बसुमतारी फैदों हेल' आगै आंनि लाइभआव जइन जाफैनायनि थाखाय थेंक इउ मानो जोहरबाय थाखो होमबा बे आंनि मबाइलखौ हरै थाङा थिङा हरैलां दिसथाबबाहाय मालाय लाइभ फैनायावहाय नै साइ मबाइला गोलैथारसै नै भिडिअखौ नायनानै होबाय दे आङो माबा मा नामनो GRB नोंनि भिडिअखौ 445 जाबाय माथो 446 जाबाय आं खालामनायजों 16 लाइक ओमफ्राय आब' आंनिखौबो नायबाय था सापर्ट दंना दंगै नै साइ बिनि आथिङा आं बाथारो र' एस नोंखौबो खालामना होनि आं नंगुमैनि थारमाने बेनाबो सापर्ट माबा दं चेनेल दं दै साबस्क्राइब खालामना हो आं कमेन्ट हरनानै दोनगोन गोदान लोगो लिरनानै हरगोन दे आङो गोदान लोगो लिरना हरबाय दे GRB नों सापर्ट खालामफिनबानो जाबाय बे नंगुमैनि चेनेल दे JB ब्लग्स बेना र' ओमफ्राय मा नाम मोनलाय सासेना सोर सोर दं कमेन्ट हर सोर सोरनो सापर्ट नांगौ एस बर' क्रेसन फा गुगोलानो बेंगासो एस बर' क्रेसन CERA क्रेसन फट'गा माबायदि मोनथाय नै 332 ना एस बर' दंना गैला दंबासो खालामगोन गैयाबा खालामले एस बर' दंना गैया खिथाहरद सोर सोरनो नंगुमैनि मबाइलजों सापर्ट नांगौ खोन्थाहर मा ओंख्रि जाखो आब' आलु एवनाय सयाबिन एवनायसोहाय आगै मिरामिससो जोंहा दिनै मा नै सासे मा होनदों नोंनि मोननै सासे लोगो खालामबाय आं नागिरनानै सासे लोगो खालामबाय आंनो सोरखौ खालामखोलै आदा दिदोम र' नोंखौ आदा दिदोमखौ सापर्ट हरनि आं नैबे मबाइलजों एस बर'आ गैला खोमा आङो मोनखाबायमोन नै एस बर'खौ दंना गैला जाखोथाय रिनाखौबो खालामहरसै दङ दे खालामहरसै दे दा नोंबो खालामहर दे खालामबाय ओमफ्राय नै भिडिअ'आव कमेन्ट हरसै आं नैबे भिडिअ'आवहाय कमेन्ट हरसै नै भिडिअ' नायगासिनो गोदान लोगो लिरना हरदों दै बेखौबो बेक सापर्ट खालामफिन गोदान लोगो खालामबाय दे एस बर' ओमफ्राय एबार सोर दं आदा दिदोम ब्लग्स आयौ आदा दिदोमनि जों सापर्ट दंखायो नै सापर्ट दंखायो आंना बोराया नोंजों आदा दिदोम 1.82k थांबावबायलै आदाना बाब वाट्स आवारा बेसेबां जाखो आदा नोंना नायलाय एफा बुरजा मानसि 1800 साबस्क्राइबार हो आदा नायसै नायानो 200 जन गाहामल' नायो बिदिखौनो दुखु मोनोब्रा आङो 1800 मानसियाव 200 जनल' नायनांगौआ थामसा नामा
ए गोथावसो दा रिना र' दे नोंनिखौ खालामसै आङो रिनानिखौ रिना बसुमतारी नैबेनोमोन ना नोंना रिनाना माबाना 4.29k साबसक्राइबार बा मालाय मासि बुरजा बुरजा बोरै बिदि मोनखो एफा बुरजा बुरजा खोन्थाहरलाय जोंहा आगै रिना बोरै बिदि एफा बुरजा बुरजा साबसक्राइबार मोना आंबो सोलोंनो एसे गोदान मबाइला मा जाखो बोरै बिदि एथ' बुरजा बुरजा साबसक्राइबार खामायनो हाखोब्रा नोंसोरलाय आंनालाय माथो बारायानो बेसेबां साबसक्राइबार जायो एसेबां आनसो जाफिनजोबो आंना गोदान लोगो ओमफ्राय सोर दंबावो रिना आगै आंखौबो सापर्ट खालामदो गैया दाबो बेनोल' बोरै साबसक्राइबार बिदि एथ' बुरजा मोना बेखौ खिथाहरलाय आंनो रिना माबाफोर एपफोर दं नामा ना मा ना बोरै खालामा नोंलाय ना बायदों खिथाहरसाय भिडिअखौ नायबाय दै गुमैनि भिडिअखौ नागारनाय मोनाखै आब' भिडिअखौ बारा नागारखाया बियो एसे एसेल' माबा गोबाव गोबावजोंसो नागारलाबायो गोदाव सोरावसो बेबो आं हगारनानैसो होदलाबायो एक मास सिगां नागारनाय हगारनायल'नो गुमैनाबो ब्लग दंलायो होनबा आब' दङ ओमफ्राय ब्लगखौनो बानायलाबाया खिन्थु बेनो सामफ्रामबो ट्रेभेल खालामो सामफ्रामबो ओरैबा ओरै बेरायहैयो आरोना गारि सालायनानै होमबाबो भिडिअखौनो बानाया ओमफ्राय मबाइलफ्राबो मोजां बेना कुवालिटिफ्राबो मोजां ओमफ्राय भिडिअखौनो बानायनो बायो जाहैदों लाजियोनो जाम्बासो मानसियानो गोसो जाबाल' हगारलाबायो महिमा ब्रह्म इउटुब चेनेलखौबो खालामसना महिमा ब्रह्म ना र' म ए ना अ बाल ए महिमा ब्रह्म BRAHMA नैबे नामा 132 साबसक्राइबारा नामा आदा दिदोम नायसाय बेदा फटका नुबाय दा बे नंगौना नङा बे नंगौना नङा आदा दिदोम हारसिंसो जालाबायनाय आब' बेखायनो जेबो मिन्थिलाय लाङा आं जोंनालाय माथो बिदि जायाबाल हारसिङैलाय आनसाबसक्राइबल' जानो मिथिगौ आंनिखौबो खालामसोना औ बेनोखाना आं नायनायानोखाना खालामबाय दै नै ओमफ्राय भिडिअखौबो नायबाय नै मेसेज हरगासिनो दै गोदान लोगो लिरनानै नोंबो बेग हरफिनबानो जाबाय
गोदान लोगो हरबाय आङो गोदान लोगो लिरनानै हरबाय आरोना कमेन्ट हरबाय आं गुमैनिखौ दे वाइटि स्टुडिअ'आनो अबहाय थाखोथाय बेना वाइटि स्टुडिअ'खौनो गैला नामा दाननानै लाखो ना माखो बोरमाया गैखालागोन दाननानै लाखाबायना वाइटि स्टुडिअ'आनो गैया मानोबा दानना लाखो वाइटि मिउजिकसो दङ नै नांगौआनो गैया जोलावसोहाय वाइटि स्टुडिअ मानोबा दानखो दे सोरनो सापर्ट नांबावगौ कमेन्ट हरद' आङो आरो दिदोमनियाथ' दंखायो रिना आगैनि खालामबाय महिमानि खालामबाय ओमफ्राय जिआरबि खालामबाय एस बर'निखौ खालामबाय $62 जन जाबाय नै बावगुमै आंबो दुखु नांगौ बर' हारिनि जारिमिनखौनो ओमफ्राय बिफर हेल' बाजैनो हेल' आगै वेलकाम आंनि लाइफआवहाय लाइक डाउन थेंक इउ लाइक होनायनि थाखाय मा खबरा मोजां गाज्रिनि गेजेराव आं सापर्ट खालामबाय आब' गुमैनिखौ थेंक इउ सापर्ट खालामनायनि थाखाय बिपर बर' मा ओंख्रि जाना फैनायलै आगै सना खिथाहरलाय बिपर बर'खौ सापर्ट खालामदोंना खालामाखै जोंहा बोराया बिपर बर' सापर्ट खालामखानायलै बिपरखौ आंना बोराया सापर्ट खालामखाबावनाय नै बिपरखौ अलाव होलायनानै लालायबावदोंसो बि बयस आयु 1.9 एम नायदों दालुसो जादोंलै आगै नों दालि लिरनाया दालि आरो गरसै फ्राय दङ सापर्ट खालामना कमेन्ट हर फ्रेन्ड सोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामदो जोंहा जिआरबि आगैजों आरो कमेन्ट हरनानै दोनदो आरोना आङो 1K जाजानो लुगैबाय माला 1K जाबावो एसेसा मोजां मोनसिगौ आं 1K जायोबा आरोना थेंक्स आब' थेंक इउ सापर्ट खालामनायनि थाखाय गोदान लोगो ओमफ्राय जिआरबि दे लोगो खालामनोलै आब' एसे बेस्थ'मोन बेस्थ'मोन ना दे जेबो नङा जोंहा महेश आगैजोंहाय आंनि बोराया लोगो दंना गैया नायनायनि र' महेश MEES महेश टाइटेला मामोनलाय दैमारि DAI दैमारि
महेश आगै आंना बोराया नोंजों साबस्क्राइब गैया नै आं साबस्क्राइब खालामना होनोसै ओमफ्राय बे आंनि बोराइयावहाय बोराइनि चेनेलजों नोंनाव गोदान लोगो लिरनानै हरगोन आं माबायावहाय भिडिअआवहाय नोङो सापर्ट खालामहरफिनबानो जाबाय दे महेश। रिना आंजों लोगो दंना गैयानो रिना लोगो दंना गैयानो महेशजों लोगो गैयाबा लोगो जादो रिना आगै। नै अलाव होखाबाय दे आङो महेश ओमफ्राय नोंनि भिडिअखौ नायनानै नै सिफुं रिंनाय नै नोंनि भिडिअखौ प्ले होबाय नोंनियाव कमेन्ट हरसै गोदान लोगो होनानै नों सापर्ट खालामहरफिन होबाय दे बे चेनेलखौबो दे। बिपर बर' सापर्ट खालामबाय आं सापर्ट खालामबायनो। आंखौबो सापर्ट खालाम लिरना हरबाय आङो ओमफ्राय बिफर मोजां ना खबरानो बिफर मोजां सोंहरदों हनै खबरा। ओमफ्राय आब' मानसिफोरा बिदिनो आनसाबस्क्राइब खालामफिनो भिडिअखौ नायलाबासिनो साबस्क्राइब खालामना होबा बेखायनो खमायफिनोलै औ नंगौ आगै सैथो खोथाखौ बुंदों नों। ओमफ्राय आब' मानो गुमैया हंख्रद लायबाय माथो गुमैया उन्दुबायना दहायनो उन्दुदों। ओमफ्राय बे बेकग्राउन्ड मिउजिक होनो बेखौहाय बेकग्राउन्ड मिउजिक बियो। ओमफ्राय जोंहा बिबुंथि आगै फैदों नै बिबुंथि ना बिबुथिसो बिबुथि नार्जारि मा होनदों हेल' आब' सनाखि हेल' आगै वेलकाम आगै आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय। नोंखौबो आङो सापर्ट खालामहरनि आंनि बोरायनिजोंहाय आरो नोंनियावहाय सोर सोरजों लोगो गैया लोगो जादों आं नोंखौ रेन्ज होना होनोसै नै रेन्ज होनानै होबाय आं नै। मासिबां उन्दुयो होमबा बेयो आरो मबाइला गोलैगोन र' आथिंखौ बिदि दालाबोलाबाय गोदाव सोरावनो दोनजामारा। रिना बसुमतारी आंखौ कमेन्टल' खालाम दोनलाय दे आं दा खालाम हरफिनगोन दे सनाफोर। नै रिनानावहाय कमेन्टल' खालामना दोनोनो गाव दा कमेन्ट माबा दा खालामहरफिनगोन जाहैदों साबसक्राइब खालामहरफिनगोन। एस बर' दहाय खालामहरबाय आं नुदोंना कमेन्टआ नायाखै नामा होनदों। र' बिबुंथि नार्जारिखौ आङो खालामग्रोनि 8088 बिबुथि मामोनलाय टाइटेला बिबुथिफोरो नार्जारिमोन नामा नार्जारि दंना गैया मानसिया दंबा खालामगोन नार्जारि बिबुंथि नार्जारि दंना गैया थांखो ना माखो 61 साबसक्राइबार दंना गैयाथाय दंबासो खालामगोन। ओं दे आब' सनाखि बिबुंथि नार्जारि सापर्ट खालामदोनो जिआरबिखौहाय ओमफ्राय महिमा आंजोंबो लोगो जादों आं गाबोन बेग होफिनगोन गाइस मोननो लोगो जानोनो महिमाजोंबो गाव गाबोन बेक खालामगोननो। नै जोंहा आगै लोखि फैदों आंनि आगै फंबाय फैदों जोंहा
अफिसियेल निसान हाय आब'नो हाय आगै सनालोखि दासो नोंहा 10ता 20 जालायलायबाय दानिसो फैबाय नोङो मा ओंख्रि जानानै फैखो आगै निसान एसबर'आ मा होनदों महेश आं दा नोंनिखौ आं खालामबाय महेशआ दा नोंनिखौबो आं खालामबायनो होननानै खिन्थाहरदों ओमफ्राय प्रदिप नार्जारि हाय बिबुंथियाबोनो थांखोना माखोथाय बिबुंथिया आवाजखौनो हराखिसै ओमफ्राय बिबुंथि नार्जारि सापर्ट खालामबाय आंनो थांबायसोगोनलै बिबुंथिया गैलेगोन गैले थांखोना माखो बिबुंथियाबा सोरनिबा न'आवसो हाबनानै साबसक्राइब खालामहैदोंदां नै बिबुंथि दङनो बिबुंथि आं नोंखौ नंगुमैनि मबाइलजोंहाय साबसक्राइब खालामनोसै दे ओमफ्राय नों सापर्ट हरफिनबानो जाबाय आं नोंनो गोदान लोगो लिरनानै हरगोन नै साबसक्राइब खालामबाय दै ओमफ्राय भिडिअ'आव हरसै आङो भिडिअ' नायनोसै आङो नै भिडिअ' नायबाय नै ओमफ्राय बे भिडिअ'आवहाय नै मबाइलाव मोजांखौनो नुवा दे आब'आनो मोदोमा आंजों समानखागोनलै नोंनाबो नै मोदोमाबो माथो गिदिर नुदों एसे मोदोमा आंनाबो बिदिनो देरथारबाय जा देरो मोदोमा जायाबाबो मा खालामबावनो र' मायानो गोदान लोगो आंखौबो सापर्ट खालाम ओंलै आब'नो हाय प्रदिप आदा नै बिनिथा ब्लग फैदों जोंहा हेलौ आगै बिनिथा वेलकाम आंनि लाइफआवहाय बर' ना मा जाखो ब्लु खालाम दे आगै दे ब्लु खालामनि आं खालामबाय ओमफाय आब' बिबुंथि निसाना होनदों ओमफ्राय आंखौबो कमेन्ट हरना सापर्ट खालामाखै आब' आंखौ आब' दा हरगोन खोमा ना जि आर बि आगै नायस'नाखैलाय खोमा रावबो आंनि लाइफआव दंजोबो नालाय बयबो ओंखारथ'वाखै नालाय ओंखायनो माबादों खोमा दाहाय हरगोन खोमा नों नेनाय दोनै सानसेखौहाय आरो नामफोरखौ गोसोआव लाबानो जाबाय दिनै गाबोन सानसेखौ ने आरो गाबोननि उनाव खालामाखैबाथाय आन खालामफिननो हागोन आरो नों सोर सोरखौ खालामदों ओमफ्राय हाय प्रदिप आदा अननानै आंनि चेनेलखौबो साबसक्राइब खालामना होदो बोरो जावैसो प्रदिपआव फै थांगोन जोंना नै साबसक्राइब खालामनो बिबुंथि लै आब'नो मोदोमा जोंना गिदिर गिदिरथारलै आब' आं दोनथ'नोसै ब्लु बोखारनानै अखा हादों दे सना दे बोखारबाय दे थांदो बिन्दास गुड नाइटनो रं नाम्बारसो रायलाय रायलायबायखोनाखोहाय आब' बिबुंथिया जानोहाय रं नाम्बारसो रायलायहैबाय खोमा बिबुंथिया मा ओंख्रि जाखो आब' आरो गाइसमेन मा ओंख्रि जाखोनो बयबो खोथास्रायहरदो स्रांनो महेशा गैया सोंदों जोंनियाथ' आलु एवनाय सयाबिन एवनाय आं खिथाखाबाय आरो एवनायजों जादों होननानै अफिसियेल आगै नोंनिखौ सापर्ट खालामबाय कमेन्टबो खालामना दोनबाय आंनो आगै अफिसियेल निसान नोंखौ सापर्ट खालामबायनो आगै अके दे एसपर'नो आं बिदि लाइभआव थाबा जि आख' फिख' मोना बेखायनो मोनोसोमोनदों आं बिदि लाइभआव थाबा जि आख' फिख' मोनो बेखायनो आं दा जाय कमेन्ट खालामनाय बेखौ फारि खालामगोन आरो कमेन्ट खालामगोन दे थारमाने लाइभ ओंखारलांलाय मालाय जायोना फैफिननाय मानाय महेसनो आइदै आं
दे नोंखौबो माबा मुंखौ लाफिननायसै आङो आया मुंसो होफिननाय जादों एस बर' लोगो खालामदो बिनिथा ब्लग हो नोंखौहाय आङो नोंगुमैनि चेनेलजोंहाय साबसक्राइब खालामसै बिनिथा ब्लग जै बिनिथायाबो बिहिसो जादों ब्लग स्प्लिंआबो दा ओंखारदों बिनिथा आगै आंनिखौबो सापर्ट खालामदोनो ओमफ्राय जागोन आब' दे बिबुंथि आं बेक खालामफिनगोन भिडिअ नायनानै आं खालामखायोनो एस बर' लोगो खालामदो होनदों बिनिथाया बिनिथा सापर्ट खालामदो बिनिथा जिआरबिएलखौ सापर्ट खालामदो लाइक होबाय दे आब' थेंकिउ लाइक होनायनि थाखाय अफिसियेलनि जों लोगो खालामदोनो बिनिथाया थिनदों जागोन दे बिनिथा आं दा भिडिअ नायना कमेन्ट खालामना दोनहरदों र' बिनिथानिखौ आं सापर्ट खालामना होनि दे र' बिनिथाया अबेमोन जाखो नैबे गस्ला गोथां गाननायानोमोन नामा बिनिथा ब्लग नोंनिया 2.2k साबसक्राइबारानो नामा हो बिनिथा माथो आलदासो बे नैबे नङाना नोंना नै बिनिथा नायसाय बे नङा नामा बे नंगौना नङा नङालै बेयो आंनिबा गस्लायाबो एखे गानदों बेजों माथो मोनानो नागिरबाबो मिनिथानिखौहाय मोनासै आङो नागिरबाबो र गो टु चेनेल ए 192 सोना नोंना नङा बेयो नै मोनबाय नै बे दा नैबे दा नोंना साबसक्राइब खालामबाय दै नोंबो नंगुमैनि चेनेलखौ साबसक्राइब खालामहरफिनबानो जाबाय मिथिबाय बिनिथा आं नोंनियाव गोदान लोगो लिरनानै होखाबाय नै कमेन्ट लिरना हरबाय दे ओमफ्राय बिनिथा सापर्ट खालामदो लाइक होबाय आब' थेंकिउ अफिसियेल निसान लोगो खालामदो ओमफ्राय अफिस र' जागोन दे बिनिथा आं दा भिडिअ नायना कमेन्ट खालामना दोनहरगोन होनदों आब' आं उन्दुनोसै दे गुड नाइट आब' थेंकिउ गुड नाइट बाय बाय जिआरबि आगै जिआरबि दे जागोन बेक हरफिनगोन आंनो होनदों नै बेक हरफिनगोननो दा ओमफ्राय रिना बसुमतारी आगैया मा होनो जोंना बेसेबां गोबाव जाखो आब' नों ब्लग खुलिनाया आं खुलिनाया बोसोरसे जाबायगोन आंना माबायानो वाच टाइमानो खमायफिनजोब्बाय आरोखि ना बोसोरसे आपडेट खालामो नालाय दा बोसोरसे बारबाय नालाय आंनिया वाट्स आवारा 300ल'सै आरोखि खमायनानैहाय बोसोरसेयावहाय माबा जानांगौ नालाय 4000 जानांगौ नालाय खमायजोब्बाय आरो दा नोंगौ बेनो औ अफिसियेल निसान नोंनिखौ आं खालामबायनो गासिबोथ' खालामहरबाय आं सापर्ट मेला बेक मोनफिनगोननो माला मोनफिनगोननो माला एस बर' माला खालामहरफिनगोन नोङो प्रदिप आगै नोंनिखौ सापर्ट खालामबाय नानै दोनबाय ओमफ्राय
एस बर' क्रेसन कमेन्ट खालामना दोनहर दे आं बेक खालामगोननो बिबुंथियाव दिनैसो खालामदों नों आंखौनो बिबुंथि दिनैसो खालामदों नोङो अफिसियेल निसान नोंखौबो नंगौबायदिजों खालामाखैमोन नै खालामहरबाय आङो दै चेनेल गोदाना खालामनाय गैयामोन नै खालामहरबाय आङो बिबुंथि आब'आ आंना उन्दुनो ओंखारबायना माथो ओइ आब' आंना उन्दुनो ओंखारबाय ओइ आब'आ उन्दुनो ओंखारबाय माथो सोरखौ होनदों आं उन्दुनो ओंखाराखै नै मबाइल नायदों नै नोंगौ मिनि नोंनिखौ माबा खालामहरदां र' साबसक्राइब खालामदों आङो ओइ जावैसो प्रदिप नार्जारि नोंनिखौबो साबसक्राइब खालामहरनि आङो दै नोंना माथो मोननैल'नो सर्टसआवसोबाव बेबो आयौ नोंखौ सिनायनाय नुदों बे नोंगौ बे नों नोंगौ बे नों नोंगौ आया नैबे नों नोंगौ नंगौना नङा नोंखौबो साबसक्राइब खालामबाय दे ओमफ्राय नोंबो साबसक्राइब खालामहरफिन दे खालामबाय निसानजि लोगो जादो दे लोगो जानोनो मा रायलायखो आं मिन्थियोसैनो आदाया अफाय थांनानै फैखो ओमफ्राय ओइ आब' आंनो जागोन दे प्रदिप जि आं दा कमेन्ट खालामना दोनहरगोन भिडिअ नायना बेक खालामफिनबानो जाबाय होनदों आरोना ओमफ्राय दिदोमा होनदों आंनाव फन फैदोंमोन जेबो नङा आदा दे फन फैदोंमोन आंनावबो बिदिनो फैयो एखमबा मानसिफोरनि लाइफआव थांनायाव प्रदिप नार्जारिया सोरथो होनबालाय आं नङाबा आंखौ बायदि नुवाखै नामा होनबा माथो नों बायदि नुवाखै आं आलदासो नुदों अके निसानजि होनदों नोंबायदि नुवाखैलै आलदासो नुनाय आङो महिमा आंखौ लोगो खालामासै दे निसान प्रदिप माबाखौ महिमाखौ लोगो जानोनो जाद' सोर दं लोगो जाद' दे 6 जन गोजोन दं थाब लोगो जा लोगो जादे थाबनो हाय आदा दिदोमनो नै आदा दिदोम नोंखौ निसान आगैया गाबज्रि हरदों थाम्फै अरथारनोलै दा उन्दैनाव आरे महिमा go to channel महिमाजों दंफायो
रावबो कमेन्ट हराखिसै बोरै जाखो बबाव थांजोबखो मानसिफ्रालाय थांजोब्बाय नामालै मा ओंख्रि जानाय आदा दिदोम मा ओंख्रि जानो आयु थाम्फैया जि गिदिरखा गुड नाइट सावबाबो थाम्फै फैखायो हाय अफिसियेल फंबाय होनदों आदा दिदोमा मा ओंख्रि जानाय आदा दिदोमनो मा ओंख्रिनो मा ओंख्रि सोंदों ओमफ्राय बिनिता ब्लगा होनदों अफिसियेल GRBS बर' साथामखौबो सापर्ट खालामबाय आं कमेन्टबो हरबायनो साथामखौबो लोगो खालामसे खालामनानै माबा हरबाय जाहैदों कमेन्टबो हरबायनो जोंनिया प्रदीप जावैसा मा होनदों आं उन्दुनोसै बिखुनजो सना लाखिदो ब्लुखौ दे उन्दुहैदो दे आंबो उन्दुनायसै लाखिबाय दे 10:30 जाबाय 11टासिम थानोसै आं दसे थाबावबानो जायोमोन ना दा ज' उन्दुगोन 11टायावहाय प्रदीप जावैसो गोजोननाय थाबाय बिनिथा आं दा बेक खालामफिनगोननो ओमफ्राय बिबुंथि आगैया मा होनदों बिनिथा आगैया मा होनदों जोंनिया बिबुंथि लोगो खालामदो बेक हरफिनगोन होनदों बिबुंथि थांखोना माखोथाय बिबुंथि आयु खिफिबावबायसो नै थाद आं उन्दुनोसै र' मा होनामोन अबे बिबुंथि अबेसिम थांखोमोनथाय बिबुंथि लोगो खालाम मिक्स बेसर सजना फिथाइ आलु मिक्स बेसर एवनाय आरो दालि जहलसोनो महिमानि ओंख्रिया दहाय सोंहरनाया आदा दिदोमानो महिमा निसान ओमफ्राय हायेन अनलाइन नै दासो फैदो नोंहा हायेन मा ओंख्रि जानानै एफा लेट जाबोखो दिनैलाय दाबो उन्दुनो ओंखारलायाखै आरो बिखुनजोखौ उन्दुनोसै 11टायाव उन्दुगोन र' ओमफ्राय आं ओंखारथ'सै दे आब' सना गुड नाइट बाय ओंखाम जायाखै आं ओंखाम जानोसै दे आगै सना उन्दुदो दे गुड नाइट आगै निसान सामफ्रामबो दसे दसे नुजाफैयो आगै निसान हायोब्ला आङो 9टा 9:30निफ्राय 9टानि गेजेराव फैयो 9टा एखमबा 9:30 जायो आरोखि ना अफिसियेल फुल वास खालामबाय दै खालामदै होनदों ओमफ्राय डिउटि दंमोन आं दहाय नुखादों नोंनि लाइफआवहाय नों डिउटि माबा 12:15निफ्राय डिउटि दं होनलायलायनाया नोंनि लाइफआव दंमोन ना आङो हायेन दहाय ड्रेस गाननाय नुखादोंना आङो 12:15सिम थादोंना नोङो 12:12 ना 13सिम आंबो 11टायावसो लाइभ होगोन आयु 11टायाव लाइभ होनानै सोर फैनांगौ 11टायावलाय बयबो उन्दुयोसो थांजोब्बायानो आंनि लाइफनिफ्रायबो हनै साबाल'सै 6जनल'सै दासो ओंखाम जाबाय दासो ओंखाम जादों आरोना मा ओंख्रि जाखो मा ओंख्रि जानाय हायेन आगै अखा हादोंना हायाखै नोंसिनिथिं जोंथिं अखा हादों नै एसे गोरलै हागासिनो दङ सानावबो हादों दहाय 1.5 घन्टा 42
जोंथिं जोंनिथिंबो मोनामफैबाय फिफिया ना मा जाखो जा गाज्रि मोनामखादों गासिबो ओमफाय हायेन नागिया मा होनदों आं हारसिङै लाइभ होगोन हारसिं एलबि होगोन दानो फैगोन मानसिफोर फैनाया फैगोन होमबाबो एसे खम जागोन नङा आगै खम जागोन ना आंबो थाङो 2टा 3टाबाबो बाजैनो थांनायाथ' थाङो आंबो नुसनबा उन्दुनो ओंखाराबा ओमफाय नोंहा गाबोन सिखारनायावसो एसे प्रब्लेम जागोन आरोना फैनो हायो दे जेबो नङा उन्दुनो ओंखाराखैबा आंबो थांगोन ना दसे दा उन्दुलांसान्दि आं फुल सापर्ट खालामो बयखौबो खालामनांगौ दे जोंबो खालामोथ' बोखारदो दे माखौ उन्दुनोसै दे ब्लुखौ बोखारसै र' बोखारना होनायसै र' बोखारबाय दा आदा दिदोम फार्स्टबाबो जायो आंनो 8 PM आव सिखारगोन गाबोन 8:30 डिउटि दं 8:30 डिउटि दं थाब उन्दुदो होमबालाय माबासिम 1टासिमलाय फैदो 1टा 2टा 1:30निफ्राय उन्दुदो आरोना नै हायेन भिडिअस नोंनिखौहाय आङो नोंगुमैनि मबाइलजों सापर्ट हरनोसै नै नोंबो सापर्ट हरबानो जाबाय आं नोंनो गोदान लोगो लिरनानै हरगोन दै नोंबो सापर्ट हरफिनबानो जाबाय आरोना 93 नाम्बार लाइक बे स्टार मेकारखौ बोरै बानायलै आं नोंनिखौ नुनानै आंबो बानायदोंमोन आरोना जायाखै आंजोंहाय फुल लाइभआव थाबा 5टा र' नै बिदिखौ बोरै बानायो बिदिखौ स्टार मेकारखौ गान खननाया फुल लाइभ थाबा 5टाबा 5 हर्स 3 घन्टा बा 15 आवार्स बाजै फुल एलबि थाबा 5 थाबा मारै 5 आवार्स 3 घन्टा बा 15 आवार्स बुजियासैलै आगैसोना आङो नोंबा मा होनदोंमोन बिदिखौ बोरै बानायो मालाबा खिथाहरदो आंनो आंबो बानायगौ बिदि 10 जन थाब्लाबो 10 जन थाब्लाबो थाथिरा बा आवार्स टाइम मोना बेनोथ' जादों लाइभआवनो थाया मालाय गिदिर गिदिर चेनेलफोरनासो फरायख' बायनो हाया नों दं नामा नोंनाव एसएमस दं नामा गैया औ एसएमसं माने बुजियासै आं मा एसएमसं स्टार मेकारखौनो एसएम बुङो आरोना आं डाउनलड खालामनि दै इयावहाय नों फोरोंहरदो आंखौ र' स्टार मेकार
नै बेनो ना एप्सआ नै नायसाय बेनो दा हायेन बेनो दा बे नंगौ नङा हायेन बेबायदि बोरै खोन्थानो कलाव खोन्थाहरगोन दे बाजै आं बानायगोनब्रा दानो नोङो खिथाल' एफा बे नंगौना नङा बेनो दा एफा बेनोबा डाउनलड खालामबाय आं नै स्टार मेकार सोर सोर दंथाय कमेन्टबो हरा बेरगुसो नायगासिनो ओइ माखौथो नायबाय थाखो लाइक हरदो दे साबसक्राइब खालामना होदो दे एसे कमेन्ट मोननैसो लिरना हरदो दे माखौथो बेरग' नायबाय थाखो नोंसोरलाय खालि हायेनल' हरबाय दङ दे खालामना सल' खन गान खननो रोंलायलाङाहाय आङो रोंगौ दे नङाबा सोङामोन भिडिअ हगारनोसो सोंदों आङो इउटुबावहाय रोङाथ' आङो सुसमिता होनाय नुनायसो होनबाय आंबो सुसमिताया होनाय नुनासो होसिया नोंबो मा होनखो आगै नों सुसमिताया होनाय नुनासो होसिदों आंबो सोर सुसमिता होआमोन दाबो डाउनलड जाया अखाजोंसो दाबो जाया सुसमिता मुसारि बे सुसमिता ब्लगार सासेया मा होनदों आगैया सुसमिताया सानफ्रोमबो होयो सानफ्रोमबो होयो आरो सुसमिता मुसाहारि दाबो डाउनलड जायालै सयथि आंबो गाबोन होनो हागौ हो दे नोंनिखौ नुनानै सोलोंदोंमोन आङो जाया
जाबाय र' थाथ'दो दे बाजै दे आंखौ खालाम दे बाय बाय गुड नाइट आंनि मबाइल नाम्बारा गोरलै गोसो बड' रमान्टिक सं भिडिअ'आव होनाय नाम्बारानो बाजै आंनि मबाइल नाम्बारा गोरलै गोसो बड' रमान्टिक संआव होनाय नाम्बारानो बाजै भिडिअ'आव दङ ना माथो भिडिअ'आव दङबा हाबना नायनोसै दे ओमफ्राय फेसबुकजों लिंक खालामनांगौ ना माथो नै अन खालामबायमोन आं फेसबुक दं गुगोल दं ओमफ्राय टिकटक दं माजोंहाय माबा खालामनांगौ नायलाय फेसबुकजों गोरलै दङ नैबे दा एडभार्टाइस जादों दङ फन नाम्बारा दे खालामगोन आं दे फेसबुकजों बानायनोसै आरोना फेसबुक कन्टिनिउ मेल नाइनटिन 1993 आगस्ट 31 नेक्स्ट आंनि रोजाबनाय संसोदां नै गेट आप 20 कइन्स जारलाबायलै नै बिदि जाबाय ओमफ्राय दाना अफाय लांनांगौ दाना खिथासाय आंनि पिसि आरो फेमेल सिंगारनि पिसि नुवासै माथो आंनि पिसि आरो फेमेल सिंगारनि पिकचार आंनि पिकचार आरो फेमेल सिंगारनि पिकचार नुवासै माथो बेयाव होनानै बावहाय होनांगौ जाखोलै रेंकिं मे सात ममेन्ट पार्टि ओमफ्राय अफिसियेल रेंकिं रिंटं सेलिब्रिटि मोजाङै नुथारासै नै बेबायदि जाबाय आरोना ओमफ्राय अफाय होनांगौ गेजेराव सेरबाय सिङावहाय गेजेराव सेरबायथ' नैबेयाव होनदों दा नोङो औ बाव सेरबाय नैबेयावहाय नैबेयाव सेरबाय नैबेयाव सेरबाय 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 जेबो जाया नै सेरबाय
सायाव सल' टाइप खालाम बेयावहाय जेनेब्ला बर'नि खालामसै आं बर' सं फैबाय नै जेनेब्ला जायखिया मोनसे बर' फैबाय आरोना सार्च खालामबाय नै सिङाव सेरबाय नै सिङाव सेरनानै नै बिदि जाबाय नै ओमफ्राय while using the app only this time don't allow I know will ओमफ्राय नै गानसो ओंखारबाय गान ओंखारनानै खनबाय जेनेब्ला खननानै ओमफ्राय माथो डुयेलसो नांगौना आंनो डुयेल सरजाबनाय डुयेला बोरैथो जागोन अ सो केमेरा औ खनबाय जेनेब्ला खनखांबायानो आयौ नै दाना खनखांनानै ओमफ्राय खनखांनानै अफाय सेरो song सुदु दारुआ मा जाखोलै गानाबोलै औ मोनबाय नै नै ओमफ्राय येस होबाय आं जेनेब्ला येस होनानै बेखौ बोरै सरजाबगोन बेखौल' खिथादो आंनो दे फ्रन्ट केमेरा खनबाय बेखौथ' बोरै सरजाबगोन मानसिफोरनिजों चार्जार गोसोमाव फैदों फ्रन्ट केमेरा खन सोर जोबनोबा मा होनदों सार जोबनोबा मद खननांगोन हारसिंबा सल' मद डुयेट खननांगोन सोरजोंबा खननोबा डुयेट खननांगोन आरोना ओमफ्राय हारसिङैबा सल' मद सार खननांगोन दसे फैफिनबाय आं उन्दुनो ओंखारबाय उफाय गैया दसे रायलायसै दे उन्दुदो जेबो नङा दे आंबो उन्दुनोसै 11टा 5 जाबाय होनदां सहैबाय आरो ना सहैयाखै दाबो डुयेटखौथ' बोरै मोनो डुयेटखौ बोरै मोनो अबहाय मोनो डुयेटखौनो मोनाखै आङो
दुएटखौ अबहाय मोनो नै बेयावनो मोनो होनदां नै दुएट खनग्राफोरा दुएटखौ अबहाय मोनोथाय नेभार स्लटार नों बबे सल' खननो खोन्थालाय मा सल' खननो दे सल'खौबा बिदि खननोबा गोसोआव फैबावासो आंहा बोरैबा बोरैबासो जारलाबायहाय मिथिलां बोरैबा बोरैबासो जारलाबायहाय सरजाबनोबा दसे फैबाय आं होनदों नों बबे सल' खननो खोन्थालाय आंनिबो मोनगोन दे नोंनिखौ खोन्थाहरलाय मा नाम नोंना दुएट दुएट दंखायो नैबाव दुएट हाय बाजै गौतमनो हाय आगै दासो फैबाय नामा नोंहा साराय 11:30 पासावसो फैबाय नै नों दानिसो दुएटखौ मोनबाय आं नै दुएटखौ आं हिटलार HETLR हिटलार सोरां आब'नाव दंमोन बाजै सोराङाबोलाय फैदोंमोन नामा आं गायनानै सोरांनाव आं गायनानै आंनाव दासो फैनाय आरो नों दानो मोना 3थायावसो ना दानिया उन्दुबाय नामा हेनमोसारि आगै हिटलार जेबो नङा कलआव मोजाङै खोन्थाहरसिगोन दे बेबा माबायदिया नोंबा मोनबावाखैसो आं खाम' I know थुर बेफोरखौ रोंलायलाङा बड'आ फैफिनबाय नै जोंना एक्सट्रा सापर्ट हरगोन दे बाजै उनाव गंबा मबाइलजों दे सना दे लोखि नोंसोर अनाबा सोर अनो आंखौलाय जेबो नङाखौल' खिन्थागोन दे आं जोबोर उन्दुनो ओंखारबाय आं उन्दुनोसै गुड नाइट आब' गाबोन लोगो मोनगोन बाय गुड नाइट बर' सरि बाजै गेजेराव हाबसनफैबाय आं थांबाय होनबा बाजै मा जानायनि होमबा बे आं नोंखौ ओरैसो होनदों सोरांनियावहाय माबानानै दासो फैदों नामा होननानै माखौ बिदि होनखो दे गौतम हाय गौतम आंनि नाम्बार मोनासै नाम्बार मोनासै नामा होनदों हनै गौतम आगै माखौ दुखु मोनखो नोंलाय जारलालै माखौबा दुखु मोनबाय
सोर सोर दंथाय 7 जन दं कमेन्टबो हरा ओमफ्राय कमेन्ट हरदो सोर दं लाइकबो हरा लाइक हरदो दे उन्दुनो ओंखारबाय ओमफ्राय उन्दुनो ओंखाराखैनो दंगासिनो दं नै 2 घन्टा जाहोनोसै 2 घन्टा जाहोनोसै 2 घन्टा जायाखै दाबो जाहांहां सिथरसो जाला जोब्बाय गौथमा गैया थांगोन ना माखो माखौबा रागा जोंलांबायहाय खिन्थु आंखौहाय आङो ओरैनो मोनसे रां आइदिनि माबायाव थांनानै आंगायनानै दासो फैनाय नामा होननानैसो जंखायहरदोंमोन आं बेखौनो रागा जोंलांबायगोन गौथमा कमेन्टबो हरा रावबो बोरै जाखो उन्दुनो ओंखारो आंहा बिदि कमेन्ट फैयाबाथाय अखा हालायबाय नै अखा थाइफ्रिबाय बिरबाय मिक्स हेलौ हेलौ आगै हेलौ वेलकाम आंनि लाइभ स्ट्रिमावहाय वेलकाम आब' लाइक दाइन थेंक इउ लाइक होनायनि थाखाय बिरबाय मिक्स मा ओंख्रि जानानै फैखो हायेन भिडिअ'सो थांखो ना माखो थांबायगोनलै हायेना उन्दुनो ओंखारबाय होनदोंमोन लाइक फैनो होनदों गावनियाव लाइक फैनो होनदोंमोन ओंख्रिया लाव आलु टमेट' दाब्रि टमेट' दाब्रिसोमोन दाब्रियाबा मा बुस्थु फोरमाय नार्जारि हाय आब' हाय वेलकाम आंनि लाइभआव फैनायनि थाखाय फोरमाय नार्जारि आगै मा ओंख्रि जानानै फैखो आगै मटरब्रा दाब्रिया नोंसोर मा होनो मटर होनो मटर दाब्रि मा दाब्रि होननो मटरसो होनो जोंनियाहाय
फोरमाय कफि आलु टमेट'सो आब' आंनि चेनेलखौबो बुंना होलाय आब'। मानसिफ्रानो थांजोब्बाय दासो फैबाय नोङो दहाय 11 जन 12 जन दंमोन आरोना होनबाबो सोर सोर फोरमाय आगैजों लोगो गैया लोगो जानानै होबानो जाबाय बिरबाय मिक्स आगैमोन आरो सोर सोर दं साबा दङ जायखिजाया फोरमायदे फ्रेन्ड जादोनो बिरबायाव हनै गुबुन गुबुन बुंनो आब' जायगा जायगा औ जायगा जायगा होनो आलदा आलदा होनो बिरबाय फोरमाय नोंजोंहाय नैबे मोनसे मबाइलजों सापर्ट हरनोसै आङो नोंबो सापर्ट हरबानो जाबाय आरोना मा नामलाय फोरमाय गोदान लोगो लिरनानै हरबाय आं नोंबो सापर्ट बेक सापर्ट खालामहरफिनदो फोरमाय जोंनिया क'क्राझार डिस्ट्रिक्ट गसाइगाव आं भिडिअ नायना खालामनोसै र' दे खालामदो फोरमाय आंबो जाबाय नोंबो हरफिन दे अनसायआबो खालामबायनो फोरमाय फैगोन दे आब' नोंसिना मा गामि आब' खिथाखाबाय आङो दाबो उन्दुआ आब'आ उन्दुनोसै बोसोनानो पियारा फैफिनबाय जोंना पियार जासुलाया बे उन्दै खुरै दामनाया पियार नों हगारदोंमोन नामाथाय गोसो मिनिनानै थैसिगोन आं दहाय नायनानै पियारनाव चेनेलावहाय नुनानैहाय उन्दै खुरै दामनाया बारा माबा गान खननाया गभर्नमेन्ट कलेजाव फरायनाय गान खननाया उन्दैया दे लोगो जालाय र' सोर सोर फोरमाय आं फुल सापर्ट खालामबाय देनो फुल सापर्ट खालामबायनो आदानि फिसाजो आब' ए बिदानि फिसालाबो गथ'आ मिलायसिगोन इन्जुरावसो दामलायबावदों मा कमेन्टबो खालामदों नायदो आंनिखौबो खालामफिननो मिनिदो औ आंबो दहाय नायनानै मिनिदों आरोना खालामबाय आंबोनो खालामबायनो बिरबाय फोरमायाबो हारसिं जिबन रावबो सोंग्रोआ आब' मानो सोग्रावा जालायखो नोंहालाय
मानो हारसिं जालायखो थेंक इउ फोरमायनो मानो हारसिं जिबन जालायखो नोंहा महर गैयाना आब' महर गैयाबाबो मोजां जाय मोनसे गोसो मोजां मोनो बे मोनखायो खाफाल गेवबा मोनगोन दे सानसे खाफाल गेवबा आरो मानो महर गैया जाखो नोंलाय दारिजा ममाव गुलु मुलुआलाय महर गैया ना मोनो आलास अनसाय स्टेटासखौबो खालामबाय आंनो अनसाय स्टेटासखौबो खालामबायनो दारिया गावना ओरै गाबस्रिंलायलाय नायोथ' आं नोंनि भिडिअखौ गुन्दा लानो समायगोनथ' नोङो ओरै साखोलायनो दारियाव ओरै ना ओयाबा बोरै होनख्रुबखो नोंलाय रावबो गैला आंबो उन्दुसैसो गारना दाजोब्बाय आंखौ लाखागोनबो आंहा गुन्दाखौनो गुन्दा लानो समायखागोन नोङो उन्दुनोसै दे आङो उन्दुनो ओंखारथारबाय बाबुआ हांख्रावलायथारबायलै जोंनिया जलंगायावहाय खैजोन दं आब' न'आव नामा न'आवहाय बुङोब्ला जोंना नोंगुमै आं नानि बाबु ओमफ्राय बिहाव बिखुनजो आरोखि ना साब्रै साबा सयजनानो जों साब्रै नोंगुमै आं गथ'फोर सानै ओमफ्राय बिहावजो बिखुनजोजों सयजन जाबाय आरो गासै बरियानो बरिया बरिया नोंसिना अदालगुरिमोन नामा अदालगुरि माजबाद नामा अदालगुरि उन्दुनो ओंखारबाय आं उन्दुनांसिगोन पियार जासुला सापर्ट खालामबायमोन सापर्ट खालामबायनो पियार जासुला नोंखौ बिरबाय अननानै खालामफिनबानो जाबाय होनदों आरोना अके हरफिनगोननो जाय आब' आं दासो फैदों दे
दे दासो फैबाय नोङो अबाव थानानै दासो फैगोन लाइभ हरदो दे मोनसे अबाव बेरायनानै दासो फैनायलै नोङो भिडिअ नायनानै हेमब्र' कमेन्टबो खालाम नोंनि बयलारनि भिडिअ आरो नानि मेथाइ खननायखौबो नायजोब्बाय आं प्र'नो बिरबाया नायजोबथारबायनो नै जोंना जावैसोआ दासो फैदों लाइक होबायनो थेंकिउ जावैसो दे लाइक होबाय दे आबो दे थेंकिउ अबिनास दिनै 30निबो बारा आनसाबस्क्राइब जाफैबाय नों दहाय खिथाहरखादों ना जायोलै बिदिनो सिन्था खालामनाङा ओमफ्राय जाफिनो दै सिन्था खालामनाङा गगा मोनदों आजिनो पियार ब्र' मानसिफोरा थगायोलै नायबाय होननानै थगायखायोना जाफिनो खिन्थु बिदिल' गोदान हगारबाय थानांगौ आरोना जाफिनो मा ओंख्रि जानाय मोनाखै ओंख्रियाहाय दाल माबा सयाबिन एवनाय ओमफ्राय आलु एवनायसोमोन नोंहालाय माथो ओंख्रि जाखो आं टेनसन लाया बेफोरखौ गुबुन नोंसोर बायदिया दावखोबानो जाबाय नंगौ जों दावखोबानो जाबाय आरोना पियार ब्र' जोंना आलु नासो ओमफ्राय दासो अबेनिफ्राय फैखो नोंलाय दासो बबेनिफ्राय फैनाय नोङो आं नोंनि माबाखौ मा खालामखो आयै अबावबा सेरफ्लांबाय आं दाना अबावबा सेरफ्लांबाय आं खिन्थु कमेन्ट मोनसेबो नुला खिन्थु नै फाग्लासो खर'सो लाइभ चाट आयौ नुफिनबायलै आरोबा फाग्लिसोहाय रोङाफ्रामा अबावबा सेरफ्लांनानै लादों खयथा जानाय 8:30 जानाय उन्दुसै आं रावबो गैला बाल रावबो गैखाला दे आंबो उन्दुनोसै जावैसो दैमारि आंबो उन्दुसै बिरबाय आं उन्दुसै नोंबो उन्दुदो गुड नाइट बाय बाय गाबोन लोगो मोनफिनगोन दे गाबोन फैफिन दे बयबो बाय